जाबायबा बायनायफोरा जेबो लायासै आङो रादाय औ थ' होनबालाय थांसै खामानिफोराबोथ' जाबायानो औ दखानखौबो मोनबायानो आं मोनगोन सानाखैमोन आं बुंदोंना सुदेम टेनसन लानाङा होननानै आं दंजोबो होननानै बिसोरो एसे फैसा बुरजा होबानो होखायो आं आरो टेनसनसो मोनदोंमोन मालायाबो बायनो नागिरदो होननानै बुंनायखाय बेफोरखौ जेबो सानबाय थानांला दा नोङो दा जोंना खामानिया खालि बेल' जे बे दानसेनि गेजेरावनो जों दखानखौ बहायनांगौ दानसेयावनो हागोन मानो हायाखै हागोन दखानखौथ' मोनबायानो दा नोंनो मेचिनल'सो नांगौ मोननैसो न'आवथ' मोनसे दंखायोआनो आरो एसे जि खानि माइबा माइबि बेफोरखौ बायबानो जाबाय आरो औ दे थौदो थांसै आबैयाबो नेबाय दं खोमा औ बे नेबायसो दं खोमा दाबो फैला होननानै थौदो अ आइया मायबाफोर लांनो होदोंमोन नामा सबजिफोर लानायाथ' लानांगौमोन बै लामा मोखांनिफ्राय लासिगोनथ' दे होमब्लालाय फरायखांबाय आङो फरायलाजोब्बाय आबै आङो फरायखांबाय दे फरायखांबायबा बिजाबफोरखौ न' सिङाव लांना दोनहैदो नै आंनाबो जाथ'वाखै आबौ दे बिजाबखौ मोजाङै जाबनानै दोनहै दे न'आव दे आं टेबोलावसो दोनखायो बिजाबखौ दिनैनि खरसाया ओंखारलायसिगोन र' सोरनि साइकेल बे थालाबो गैया सोर बुरबकनि साइकेल बे थालाबो मारियाखै येस दिनैनि लोंनायनि खरसाया ओंखारलायसिगोन र' लानानै थांसै आं सोरबाफोर दं नामा खाथियाव रावबो गैया र' आरो सोरबा नुबाबो मा जाखो आंनि साइकेल होननानै सानगोनब्रा आं लासै आं गावनि साइकेल बायदि लांनानै देखायगोन लांसै हे अमा बेदरजों लोंनो मोनलायसिगोन साइकेलाबो गोदानानो बारा बोराय नङाथ' 6 मासफोरसो जाबाय खोमा बेखौ फानबोलाथाय आङो 2500सो मोनखागोन याव मा खालायनो हागोन आरो 2500आव इयो मास मोनसे जेबो मावालासिनो जानो हासिगोन आङो सोबनायनि खरसा लोंनायनि खरसा ओंखारसिगोन बेयावनो सानबाय थाब्ला सोरबा नुगोनसो थुदो माब्रै थौ लांलाय लां माब्रै थौ माइरंआबो बिगाबनि सायाव बिगाबसो बांसिन आबै फैदो थांसै अबाव आइखौ बाबाखौ लायनो मालाय सकआव थांनाय मानसिखौलाय अबाव लायनो थांनो नोंलाय ओइ लामायाव नायगोन आबौ मालाय फैगोन ना आइजों बाबाजों दखानसो नायनो थांदों जाबानो फैगोन दे अबाव थांनो नोंलाय दालाय थांगोन ओइयाव नायनो थांनो र'हाय आबौ सनानो आंना माइ गाबा बासिनायानो जायाखै र' बेखौ बासिथारगोन दे माब्ला जागोन बियो जाबानो जोबसिगोन दे माबालै आं नायनो थांनांगोना आइखौ बाबाखौ र' दखानखौबा मोनखौ ना मोनासै मोननायबा हामगौमोनहाय इसोर भगबान मोनथों जेबो नङा दे नों बिजाबफोरखौ दोनबाय मोजाङै जाबनानै दोनदोंना नङाबा आरो आइजों फैबा रायजागोन नोङो दोनबाय अ दे फट'खौ सौबाय थाना लाब गैया होनबा मा खालायनो आफा रागजोंना दं आङो बे सैमानि जादा न'आवबो गैया माथो धैर्य हमनांगोन धैर्य फैदोंसोल' आरो नोङो बेबायदि खालायबा जागोन नामा आफा मा जाखौ नों मायबा सोंगोन होननानै बुंनाया रितुनि सिगाङाव बे सैमानि डिटेल्सखौ मोनबायना मोनाखै बेनोथ' जादों फिसा बे सैमानि डिटेल्सखौ मोजाङै मोनथियाखै गासिखौबो मोनथिजोबाखै बे अबेनि बेखौ मोनथिदों नाथाय बियो माब्ला फैगोन मा न'आव सोर दङ मा दङ बेफोरखौ जों जेबो मोनथिथ'वाखै दा मा खालायनो सानदों आफा खालायनो गोनांथ' गोबां दङ नाथाय दानो जोङो एसेबां बेफोरखौ खालायनो हानाय नङा नङाबा सोग जागोन एसेबां गोबावसिम नेनो हाला आं आफा दानो माबा मोनसे खालायनोसै बेखौ नागिरनानै थांसै हट मूर्खनि जात बेबायदि खामानिफोरा जल्दा जल्दि जायो नामा बेबायदि अधैर्य जाबा जागोन नामा गासैबो खामानिनि सम थायो मोनथिबाय जों दा जेबो खालायथ'ला
बे बिनि रितुरि हौवाया माब्लासिम फैयो जों बेखौ नेनानै थानांगोन नङाब्ला खामानिफोरा गासैबो चपट जाजोबगोन जों बेखौ नेना थानांसिगोन समनि लोगोआवसो खामानिफोरखौ लासैनो मावफालांनांगोन है आफा आंनाव मोनसे आइडिया दङ मा आइडिया आं सानदों रितुखौ मायबा खालायब्लासो रितुखौ मायबा खैफोदाव खोख्लैब्लासो बे रितुनि हौवाया रादाया फैगोन मा बुंनो नाजादों नोङो आफा आं सानदों रितुखौ एसे दुखु होनाय हामगोन नामा माने माबायदि दुखु माने आं गोसोनि दुखुखौ बुङाखै आफा दुखु माने बुंदों आं देहायाव एसे दुखु मोननाय माबा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैनाय बेबायदि खालायनोसै नामा बेफोरबायदि प्रब्लेमाव खोग्लैबासो बिनि हौवाया फैगोन नायनो बेखौनो सानदों आं आफा आइडियाथ' मोजाङानोमोन मा होनो आफा आइडियाखौ मोजां मोनदोंबा साननैसो थाथारसै नामा मानो साननैसो थाबावनांगौ आफा गाबोननो खालायनोसै र' नांथ'वा आं बुंगोन माला खालायनांगौ थै एसे धैर्य था गासैखौबो लासै लासैनो खालायजोबगोन जोङो हा साइकेलालाय अबाव थांखौ आंलाय माथो बेयावनो दोननाय बायदि मोनदोंमोन साइकेलखौ बेवहायनो दोनथारदोंमोन माथो आं साइकेलखौ ना सोरबाया लांबायसो साइकेलखौ साइकेलाथ' सुदेमनिसोमोन दा मा होननानै बुंगोन आं सुदेमखौ आं साइकेलखौबो भुलावनो थालाखौबो मारिफ्लाङासै सोरबा लाङाखैथ' बि सोरबा सिखावफोरासो लांबाय नामा थायो ओइ से बेबायदि आरो साइकेलफोरखौ सोरबा सिखावफोराबो लांलाबायो आरो बे सानथिं माथिंनो बेफोर जायगायावबो साइकेल सिखाव जायो आरो आंलाय माथो रावबो खावनाय नङा साननानै बेबायदिनो दोनफ्लांबाय थाला साला मारियालासिनो थै खामारबाय नामायलै सोरबा लांहरबाय नामाय साइकेलखौ सोरबा सिखावा मा होननानै बुंगोन आं सुदेमखौ थाला मारियाखैमोन आं होननानै बुंबोलाथ' राग जोंगोनलै सुदेमा दुखु मोनगोन बियो गावनि बायनाय साइकेल आंनि थाखायसो खोमानो नांबाय खामारबायसो नामायबा ना सोरबाफोरसो लांना दोनहैदों साइड खालायनानै र' सुदेमखौ बुंहैनो र' आङो सुदेम औ साइकेलालाय अबाव साइकेल माने सुदेम मा जाखो सुदेम माने आं जाय जायगायाव साइकेलखौ दोनदोंमोन माने साइकेला गैया बेयाव साइकेल गैया सोरबा साइड खालायनानै दोनदों खोमा नों मोजाङै नायनाय औ नायदों खाथि खालायावबो गैया सुदेम बेबायदिथ' रावबो लांनाङा नों ताला मारिदोंमोनबालाय साइकेलखौ ताला मारिदोंमोन ना आं माने सुदेम साइकेलखौ ताला मारियाखैमोन आं सानदों रावबो लाङा नामा होननानै तालाखौ मारियासै आङो मानो ताला मारियाखैमोन नोंलाय आं नोंखौ बुंखादोंमोन माथो साइकेलखौ ताला मारि होननानै सरि सुदेम आरो जेबो जाया होननानै तालाखौ मारियाखैमोन नों मानो बेबायदि खालायखौ दे दासो बे साइकेलखौलाय अबाव मोनफिननांगौ सोरबा सिखावनानै लांबाय बियो बेसेबा खस्थ' खालामनानैसो आं बे साइकेलखौ लादोंमोन दाउ फानै गस्ला सुनानै फैसा मोननाय बेफोरखौ जमायसो बेसे खस्थ'यै लादोंमोन आङो सबाव थांनांगौ माबा नांगौ होननानै दा गोमाबायना नोंनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय आं दा अबाव मोनफिननांगौ दे साइकेलबाबो आं बेसेबा अनै लाखियोमोन दा सोर सिखावाबा लांखौ सोरबा लांखौ अबाव मोनफिननांगौ दे आङो सरि सुदेम आंबो आरो बेफोरखौ जागोन सानाखैमोन ना दे जेबो नंला दे गोमाबाय आं गाबोननो नोंनो गंसे साइकेल गोदान बायनानै होगोन दे नों गोदानै बायनानै होबोलाबोथ' बे आंनि खस्थ'यै मावनानै लानाय मोनसे सिनमोन आंहा बेखौ नायनानै आंहा मोजां मोनोमोन दाथ' गोमाबायानो आरो माथो खालायबावनो नों बाथ्राफोरखौबो खोनासंनो नागिरालै नोंनि थाखाय जेबो नङा देनाय बे साइकेला 4,000-5,000नि साइकेल नोङो सेकेन्डआवनो बायनानै होनो हागौ फैसा गोनां मानसि नाथाय आंथ' बेबायदि नङाना खस्थ'यै खामायनानै लानाय साइकेलमोन सरि सुदेम आं सरिनि अनगायै आरो माथो खालायनो हाबावनो माबा बे खाथि खालानि दखानिफोरा नुदों नामाथाय फैनाय सोंहैनि मानसिफोरखौ लामायाव सोरबा नुनोबो हानाय थौ दादै औ मामोनबा माबालाय दादै बै जोंना लेडिस साइकेल गंसे गोमादोंलै बैखिंनो दखाननि मोखाङावनो दोनदोंमोन सोरखौबा लांनाय नुदोंमोन नामा दादै
बेबायदिथ' नुवाखैलै आरो मानसिफोराबो आजिखालि हौवाफोराबो लेडिस साइकेलसो बांसिन सलायो दाबा सोरमोन माबायदिबा साइकेला दाथ' साइकेलफोराबोथ' गासैबो नुनायाव एखे गोजा हमनोनो हायानाय नोङो दादै साइकेला बास्केट गैयामोन बेनिफ्राय साइकेला सिटावनो एस लिरनाय दंमोन आरो हेन्देलावबो एस होनानै लिरनाय दंमोन नंगौ नामा बेबायदिथ' नुनाय मोनाखैलै आङो माबायदिथ' गोमानो मोनखौ बेयाव गेजेर गेजेर बेबायदिनो सिखाव जायोआनो मोजाङै थाला मारिनांगौ बेनोथ' जाबाय दादै साइकेलखौनो थाला मारियाखैमोन ना बेनोथ' थाला मारियाखैबालाय लांगोनानो बेयाव सिखाव गिदिंथिंबाय थायो थाला मारिनाय साइकेल गारिफोरखौनो लाङो आरो थाला मारियाखैबा लांबाय बियो सिखावा सोरबा बियो गैला बियो नागिरनानै मोनला नोंसोर बेखौ बै सिगांफोरखौबो सोंहैनाय सोरबा नुलाबायनोबो हानाय लामानि मानसिफोरखौबो एसे सोंनाय सोरबा नुलाबायनोबो हानाय दे दादै जागोन दे बेनिफ्राय साइकेलालाय गोदानथारमोन नामा गोदान माने दादै जाबाय दे बोसोरसेफोर जाबाय गोदान बायदियानो नुयो आरो आं साफायै लाखियोमोन ना